गिबि गिबियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोसाबनायनि थांखिजों बर'नि राजखान्थिखौ गुबुन दावगालु राजखान्थि हान्जाफोरजों चेलेन्ज खालामनानै हारिखौ गोजौआव जौगाहोनायाव मैखोम बाहागो लानाय जोंनि मोनफ्रोमबो बर'नि मिडिया डिजिटेल मिडिया बा एनी काइन्ड्स अफ मिडियानि साफ्रोमबो आंगो सोद्रोमा नोंथांमोननिसिम इउपिपिएल दोलोनि जानानै आंनि गोरबोनि हामलायथिखौ हरग्रोबाय। दिनै इउपिपिएल दोलोनि आं सासे सोद्रोमा जानानै जोंनि बिटिआर ओनसोलनिनो मोनसे राजखान्थि दोलो डिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना मोननैसो खोथाखौ लानानै दिनै रायजो राजानि सिगाङाव प्रसार खालामबाय दङ। बे मोननै मोनथामसोखौ लानानैनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव रोखा खालामना होनो नागिरदों। बेनो जादों सेथियाव बिथां हाग्रामा महिलारिया गुबुन गुबुन हारि माहारिनि खाथियाव थांनानै गावखौनो मोनसे फिल्टार खालामनाय दैनि बथलनि दै होननानै देखायनो नाजागासिनो दङ आरो बिथाङा होनदों इउपिपिएल दोलोआ फैगौ इलेक्सनावहाय इलेक्सननि उनाव थानाय नंलिया आरो गावसोर सरकार दायोब्ला बिटिआर सोदोबखौ बिथांमोना एकर्डनि जारिमिननिफ्राय बोखारनानै गारगोन होनदों। बेजों लोगोसे आरो गुबुन बाथ्रा दङ। आं बे मोननैखौ लानानै बुंग्रोनो नागिरबाय। भारतीय जि संबिधान बे संबिधाना ओरैबायदि संबिधान पृथिबीनि गासैबो हादोरफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन गणतन्त्र भारत हादर आरो बे गणतन्त्र भारत हादरनि संबिधाना ओरैबायदि स्ट्रं बेवहाय लैथोआव गब'नाय मोस्रोम बायदि हाग्रामानि रावाव भारतनि जि गणतन्त्र बे गणतन्त्रआ दोरोदग्रा नङा एबा संबिजिदा मालाबाबो दोरोदग्रा नङा। दिनै बिटिआर सुक्तिया जादों कनस्टिटिउसननि मोनसे पार्ट। गतिके बिथाङा बिटिआरखौ गाखोमोरगोन होननाया सासे मूर्खनि राव। बिथांनिख्रुइ मूर्खसिन दिनै बिटिआरआव पलिटिसियान जोङो दिनै नुनो मोनाखै। वी आर नट पलिटिसियान। होमब्लाबो बिथाङा गावखौनो जाबायदि पलिटिसियान होननानै लेबेल मारियो बेनि गेजेरजों फोरमान होदों बिथाङा सासे महामूर्ख पलिटिसियान आरो बिथांनि मूर्खतानि थाखायनो दिनै बर' हारिखौ मूर्ख होनानै आसामनि खना खनला मानसिफ्रा मिनियो बर' हारिफ्रा बेफोरबायदिनो मूर्खमार नामा होननानै। 2 नम्बराव बिथाङा इउपिपिएल दोलोखौ फैगोन बारनिफ्राय गैया थानाय नंला होननानै बुंदों आरो बिटिआरखौ गाखोमोरगोन बा खोमोरगोन होननायजों लोगोसे आं मोनसे बाथ्राखौसो चेलेन्ज खालामदों। नोंथाङा नैबे एमसिएलए इलेक्सनसिम थांलायनो नाङा। एमपि इलेक्सनावनो नोंथांनि माबाखौ बिथाखौ दानो नाजागोर। बेनि उनाव एमसिएलए इलेक्सनाव फै। नोंथाङा सिगां सरकार दानो नाजाग्रो। सरकार दानो नाजानायनि उनाव इउपिपिएल दोलोखौ फोजोबनो नाजा आरो बिटिआर सोदोबखौ जारिमिननिफ्राय जोंनि संबिजिरा सोदांनानै होनाय जा आयेन बे आयेनखौ गाखोमोरगोन होननानै नोंथाङा बुंनो आवगायबोबानो जाबाय। 3 नम्बराव बेयाव बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदों। दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर हालामाव ठिकादारफोरा बाहेरनिफ्राय फैनानै जोंनि थाखा फैसाखौ लानानै थांजोब्बाय होननानै बुंनो नागिरदों। प्राय 90% ठिकादारफ्रा बाहेरनि 10%ल' ठिकादारफ्रा इसिंनि होननानै बुंनो नागिरदों आरो बिथाङा बुंबावदों ठिकादारफ्रा बाहेरनि थाखायनो बाहेरनि मानसिफ्रा जोंनि थाखाखौ लांजोबनायनि थाखायनो बाजारा डाउन जादों होननानै बुंदों। मोनसे खोन्थाया स्पष्ट। दिनै बिटिआरआवहाय जोंनि थाखाय मिसइउज जायाखै। जाय मिसइउज जायैनि थाखाय कन्ट्रेक्टरफ्रा एक्सिस थाखा लांनानै बिथांमोन लुबैनाय बायदि जाग्लुं लुंग्लुं बाजारखौ दावराव दावसि खालामनो खाबु मोनाखै। बिथाङा जा बाजारखौ डाउन जाबाय होननानै बुंदों बियो स्पेसियेलि जौनि बाजारखौसो बुंदों।
जुवानि बाजारखौसो होनदों, ड्राग्सनि बाजारखौसो होनदों, एन्टि ससियेल एलिमेन्टनि बाथ्राखौसो होनदों, जाय बाजारखौ जोङो दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव कमप्लिटलि फोजोबनो हानायनि लामायाव फैबाय। मानोना बे ड्राग्स, जुवा, जौ, मेला बेफोरनि बाजारखौ बिथाङा मानसि थोनै थोनै मोनसेनि उनाव मोनसे ग्रुप सोरजिनानै समाजखौ नस्थ' खालामनो नाजाबाय थादोंमोन। नाथाय जोंनि सरकारनि नाजानायाव बिथाङा खेबफ्रोमावबो फेलें जादों, जायनि जाहोनाव बाजार डाउन जाबाय होननानै समाजावहाय मा होनो गेना बाथ्राखौ फोसावनानै मानसिनि गेजेराव गुरलाय गुरजाय खालामनो नागिरदों। दिनै जोंनि सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो नागिरदों। बिथांनि 17 बोसोरनि समाव बिटिआरआव माब्लाबो बिपिएफ सरकारा रायजो राजानि जौगाथायनि थाखाय खामानि मावाखैमोन। आरो मा जौगाथाय खामानि मावदों नोंथाङा दिनै इलेक्सन इस्यु फैबाय, इलेक्सनाव देखायबानो जाबा नोंथाङा मा खामानि मावदों। नोंथाङा कारापसनजोंनो गोजोमनानै दङमोन, जायनि जाहोनाव नोंथांनि दिनाव 3000 crore दिनै बिटिआरआ धार जानानै थादों। आरो बे 3000 कोटी थाखाखौ जों साफ्रोमबो बर'फ्रा गाव गावनि खर'आव रुजुननानै जोङो मा खालामनांदों, थाबायनो गोनां जादों बा हान्थिनो गोनां जादों। आरो बे 3000 कोटी रांखौ जोङो दिनै नङा गाबोन नङा समफोर सुख'नांगोन। सोर सुख'नांगोन? जोंनि हारिया सुख'नांगोन। सोर सुख'नांगोन? जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा सुख'नांगोन। मानोना बेखौ हाग्रामाया सुख'बा, बेखौ जोंनि समाजासो सुख'गोन। रेभिनिउनि थ्रुयै सुख'नांगोन, प्रजेक्टफोरनि थ्रुयै सुख'नांगोन। 10%, 15%, 20% बिथांमोननो जोंनि एसअबिटि फान्डखौ जोङो लायाबिलिटिस हिसाबै सुख'नांगोन। अर्थात जोङो डेभेलपमेन्टनिफ्राय जेब्लायबो जानगारना थानो गोनां जागोन। बेखौ बिथाङा मानो सानाखै? आरो रायजो राजाफ्रा बे 3000 कोटी थाखाखौ बिथाङा माब्रै सुख'गोन बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौसो सोंजानो लुबैदों। 3000 crore जे जोंनि खर'आव बिथाङा बिबान हिसाबै थफ्ला गालांबाय, बेखौ सुख'नो रायजोफ्रा माजों सुख'गोन ना नोंथाङा सुख'गोन? बे कुइसनखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजोफोरखौ सोंनो थाखाय आं सासे बर'लेण्ड हादरनि सुबुं हिसाबै, सिटिजेन हिसाबै बे कुइसनखौ खालामो। गुबुन फारसे बिथाङा सान्तिनि जेब्लायबो सुथुर। सान्तिखौ बिथाङा मालाबाबो लुगैया। सान्तिखौ लुबैनो थाखायनो बिथाङा एनडिबिफोरखौ एकर्ड खालामनाङा होननानै फर्स खालामदोंमोन। सान्तिखौ लुबैयैनि थाखायनो बिथांमोना एकर्ड जानायनि उनाव गावसोर सरकाराव फैयैनि थाखाय जेरैखि जायाबाबो असान्ति सृष्टि खालामनानै, माहारियारि दाङाबाजि खालामनानै, बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि लाबोनानै सासे बिमानि 2 आहारखौनो मोनसेया बिस मोनसेया अमृत सोरजिहोनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामहोनो नाजाबाय थादों दाबो। जायनि जाहोनाव जों बिथांखौ सान्तिनि सुथुर होननानै बुंनो नागिरो। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो मिथिनांगोन जे जोंनि बे समाजाव दिनैनि बे 21st सेन्चुरिनि समाव बिथाङा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाखिनि सेंग्रा सिख्ला जोहोलाव लेखा गोरोंफोरखौ लानानै मोनसे गुफुं समाज, क्वालिटी माने समाज दानो थाखाय जि थांखिजों आवगायदों, बेखौ खेंस्लायैबाबो बा सोरनिबा थ्रुयैबाबो गुबुंले खालामनानै माबोरै होबथानो हागोन, बेनि खामानिखौ बिथांमोना मावबाय थानायखौ जोङो मोननो हादों। जायनि जाहोनाव जोङो दिनै बुंदों जे जोंनि समाजाव जोङो बर' अनाबर' जा सृष्टि खालामदोंमोन हाग्रामाया, पलिटिक्स खालामनानै गावल' राज सिंहासनाव गाखोनानै दुनियानि हाग्रा बंग्रा दंफां लाइफां जिब जुनारखौ फोजोबस्रांनानै जोंनि बाला अन्थाइफोरखौ माने इलिगेलि बिथांमोना गावनि कालचाराव होनायजों लोगोसे गुबुनाव हरनानै फोजोबस्रांनायजों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ जुवा ड्राग्सआव गेलेहोनानै गासैबो बिथाङा माने कारापसनल' नङा, एन्टि ससियेल एलिमेन्टआव मानसिफोरखौ गोजोम होनानै समाजखौनो आन्दायहोनो नागिरदोंमोन। दा बेफोरखौ कमप्लिटलि जोङो जौगाहोनानै पिस, इउनिटि, हारमनि बेनि मोन्थोरजों जोङो दिनै समाजाव मोनसे सोदांनाय लाबोनानै समाजखौ जौगाहोनो जोङो आवगायबोगासिनो दं। दा बेखौ बिथाङा मोजां मोना
जोङो स्पष्ट जादों मानोना बावैसोनो सोरनिबा मानसिफोरखौ सोरबा मानसिफोरखौ थुलुंगानानै बायदिसिना मावहोनायखौ जोंनि आखायाव प्रमान फैगासिनो दङ। सम जायोब्ला आं नोंथांमोननि मिडियाजों बेफोर बाथ्राखौ बेरफ्रुहोगोन। दा बेरफ्रुहोथ'आ हाग्रामाया सिङाव मा इनिसिएटिभ लादों, समाजखौ माबोरै जुब्रा खालामनो नागिरदों, जोंखौ माने मा होनो आवमा सोबनानै जेरै गोरोन्थाइ नांनाय मोनसे फिथाइफोर बायदि बर' हारिखौ दानो नागिरदों, बेनि फोरमाना जोंनि आखायाव दंफैखासै। ओंखायनो जोङो बावैसोनो बेनि सायाव मोनसे बिराद गिदिर मा होनो रायजो राजाफोरनो फोरमायथिनानै होनानै जों जे महामारिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन बेनि थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ। इलेक्सननि एसे सिगां जों बे बाथ्राखौ फोरमायथिगोन। ओंखायनो हाग्रामाया थियारि जानानै थाथों आरो दाबो बिथांनो खाबु होदों, चेलेन्ज खालामदों। नोंथाङा जुदि हारिनि मोजां मावनो नागिरदोंबा मोजाङै आवगायबो, आरो गाज्रि मावनो नागिरबा जोङो नोंथांखौ खिन्थु रायजो राजानि बिसारावहाय जों खोख्लैगोन। बे खिन्थु सैथो बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदोंदि जों सरकाराव फैयोबा बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुङा आरो बिटिआर नामा थानाय नङा। थारैनो बिथाङा बिटिसि गोरोबथाखौ लाबोनायाव बियो बिटिसिनि दफाखौ बेसेबां मावफुंदों होननानै नोंथाङा सानो, आरो जुदि गमामायै सरकारा जुदि सोलायोबा बिटिआरनि दफाखौ माबायदि मावफुंनांगौ होननानै नोंथाङा? मोनसे खोन्थाखौ आं रोखा, हाग्रामाया थैब्लाबो बिटिसिआव बा दिनैनि बिटिआरआवहाय पावाराव फैनो हाखाला। हाग्रामाया जिखुनु मुहुर्तआवनो थोंसे आथिङा मोनसेयाव हाबना दंयो, खिन्थु सम जायोब्ला बे थोंसे आथिङाबो गुबुनाव हाबहैनायनि लामायाव फैगासिनो दङ। गतिके हाग्रामा होननाय सोदोबा जोंनि बर'नि जारिमिननिफ्राय जोब्बाय, बेवहाय जोंहा बुंनांगौ गैलिया। आरो 2 नाम्बाराव इमप्लिमेन्टेसन अफ द एकर्ड, क्लज अफ द एकर्ड, बेखौथ' बेलाय मानो खालामनो? रन्जन दैमारिखौ फार्स्ट ट्रेकआव लांनानै जेलाव सोग्रायाथ' हाग्रामायानो। आरो दिनै रन्जन दैमारिखौ गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि सरकारा सिङाव माबायदि मावगासिनो जोंसो मिथिदों। आरो जोंथ' बेखौ दल दामनानै खोन्थानो नागिराखै। मानोना बे पलिटिकेल इस्यु, बर'नि गासै जेंनाफोरखौनो बिथाङा पलिटिकेलाइज खालामबोदों। गासैबो दायाथ' बिनि समावनो जादों। गतिके बेखौ जे मावा बेखौ जोङो बिराद मोजां रोखायैनो मिथिखागौ। खिन्थु बिथाङा जिखि गोरोन्थियानो मावलाङा माथो, हारिखौ सुथारनो नागिराथों मानो, हारिखौ फोजोबस्रांनो नागिराथों मानो, जोंनि इयुन जोलैखौ माने गोरोन्थाइ नांहोनो नागिराथों मानो, जों बेखौ मालाबाबो हाग्रामाखौ खाबु होआ। बे जोंनिफ्राय रोखा। हाग्रामा महिलारिया बुंदोंदि बिटिआरनि थाखाखौ गुबुन बायजोनि थिखादारफ्रा मावनानै लानानै थांजोब्बाय। दा बे बाथ्राया बेसेबां जुक्ति गोनां, आरो जुदि बिथाङा बे बाथ्राखौ मानि थाखाय बुंदों होननानै नोंथांमोना सानो? दालाल सोदोबखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। बोरमा दालाल दं, मोसौ दालाल दं, गराय दालाल दं, अमा दालाल दं, बायदिसिना दालाल दं। माखासे दालाल कन्ट्रेक्टरफोरखौ लानानै हाग्रामाया दिनै खामानि मावगासिनो दं। गासैबो कन्ट्रेक्टरखौ आं बुङाखै। जायफ्रा हारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै हेफाजाब होगासिनो दङ, बिथांमोनखौ आं बुङाखै। हारिखौ खैफोदाव खोलैनो नागिरग्रा, सोरखौबा गोजौआव फोजौनानै, सोरखौबा गाहायाव दोननानै, सोरखौबा दानख्लायनानै, सोरखौबा दानखेनानै खामानि मावनो नागिरग्रा माखासे दालाल श्रेणिनि मानसि दं। आरो बेफोरबायदि दालालनि थाखायनो दिनै हारिया गाज्रि लामाजों थांगासिनो दं। बिटिसिआवहाय दाबो माखासे हालि दालालफोर थाङो। बेफोरो मेक्सिमाम टु मेक्सिमाम 99.99% बिपिएफनि दालालफोर गोजा। जायनि जाहोनाव बिपिएफआ, जोङो दाखालि एसे मिटिङाव मोनसे पास खालामदों दे मा पाट्टा होनोमोन, आं साइन्टिफिक टार्मखौ बावगारबाय।
जे मानसिफ्रा हमनानै ला नोंनि हाया नोंनि बाबानि नामाव दङ बा आफानि नामाव दङ नोंनि आफानि नामाव थानाय हाखौ नोंनि आफाया आंनो फानबाय होननानै 2 नाम्बारि बिथांमोना नामजारि खालामनानै लायो बे नामजारिखौ माबा नामजारि होनोमोन सिटा नामजारि सिटा नामजारिनि गेजेरजों रोजा रोजा लाख लाख बर' हारिनि हाया दालालफोरजों फानजादों जायनि जाहोनाव दिनै बर'लेण्डआव 17 बोसोर बिपिएफआ खुंसेयावबो 66% बर'आ लेन्डलेस हा दङमोन दालालफोरजों सिटा नामजारिनि गेजेरजों नामजारि खालामना लाजादों जोङो लेन्डलेस जादों फैसा होदों सिगिसग' खालामदों आरो बे सिटा नामजारिखौ बन्द' खालामनायनि थाखाय बिपिएफआ हांगामा खालामनो नागिरदोंमोन बखिदोंआनो बिसोरो सोरनि थाखाय गोरिब सुबुंफोरनि थाखाय जाय बर'फ्रा हाखौ लानानै कनसियास नङा बिसोरनि थाखाय जाय ट्राइबेलफ्रा हाखौ लानानै कनसियास नङा बेफोरनि थाखाय गुबुन हारिफ्राथ' बेफोरनि बेलायाव मालाय बिराद सांग्रां दंखायो बेफोरबायदि दालालजोंनो बिपिएफनि हानजाया दाजाखानाय गतिके बिथांमोनालाय बहा समाजनि मोजां मोननो समाजनि मोजां हाबा मावनो